बिथांमोनहा ओरैबायदि करपसन खालामदों दा ससियेल मिडियायाव बिमा सासेया गाबै गाबै बुंदों जे आंनि फिसा हौवाया बिराद फरायनायाव मोजांमोन नाथाय 8 लाख थाखा फैसा होनो हायिनि थाखाय साख्रिखौ मोनाखै दिनै बिमानि गोरबोआव गाबखांदों इनागार बे इउपिपिएल सरकार प्रमद बर'आ इनागार खालामदों नोंथांमोना बिनि सायाव खिथि लाफिननो नांगोन नाथाय जि अयनाय आरो अयथासार प्रमद बर'आ खालामदों बेनि अयनाय आरो अयथासारखौ नोंथांमोनहा फैबाय थानाय इलेक्सनाव खिथि लाफिननानै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ फेजेनथारनो नांगोन बर' रायजो राजाया बिपिएफ राजखान्थि दोलोखौ अनसायो आरो बिपिएफ राजखान्थि दोलोआ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार दैदेननायखौ जे बिपिएफ राजखान्थि दोलो बेखौ साफ्रोमबो गफुर ओनसोलनि बा सनितपुर ओनसोल बा बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय रायजो राजा बिथांमोनहा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ मोजां मोनो आरो बिथांनि खामानि मावनायखौ फोथायो आरो बे ओनसोलाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बे ओनसोलनि लामा जागोन बे ओनसोलनि दालां जागोन बे ओनसोलनि मानसिफोरा हानि पाट्टा मोनगोन आरो बे ओनसोलनि जि भेन्सार स्कुल जि जेंना दङ बे भेन्सार स्कुलखौबो प्रभिन्सियेलाइज मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा खालामगोन आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा दाखालि बावै जोंनि CWC रिजोलिउसनाव लाखानाय दङ जे बिटिसि आव बेसेबां भेन्सार स्कुल दङ बेखौ सरकारि खालामनायनि जों खामानि मावगोन आरो जि हा पाट्टा मोनाखै बे हा पाट्टा मोनहोनायनि खामानिखौ मावगोन आरो लोगोसे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंदों आरो जोंनि CWC रिजोलिउसन सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय जा बर' गामिफोर हाबबाय बेखौ बरायना लानायनि गेजेरजों जाय जाय हाबाखै बेखौबो जोंनि सरकार फैनायनि उनाव जोङो सोबावनायनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जोंनि CWC आव जोङो थांखि लादों सार नोंथांखौ बर'यारि बिथाङा बानस'बाय थादों नोंथाङा मास्टार होननानै मा बुङो बिथाङा मा बुङो बुंबाय थाथों नाथाय जोङो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय बिपिएफ दोलोआ लाइमोनफोरनि थाखाय बिश्वनाथ आरो सनितपुरनि जाय बिटिसि आव हाबबाय बिथांमोननि सेंग्रा सिख्लानि भबिष्यत दानो थाखाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 100 कोटि सारा बिटिसिनि इयुथफोर बाव गोदानै हाबनाय गामिनि सेंग्रा सिख्लायाबो गोलैफागोन बिथांमोनखौ मानसि खालामनांगौ सार्थआव 100 कोटि सेल्फ हेल्प ग्रुप बिमा माहारिनो फैसा होनो होदों जे बिमानाव फैसा थानाय माने गथ' गथाया स्कुलाव थांनाय कलेजाव थांबा मेथाइ मोनजानाय बिमा माहारिनो सेल्फ हेल्प ग्रुपनो 40 करोड़ जाय मानसिफ्रा सरकारि साख्रि गैया बिथांमोननो 50 कोटि हा पाट्टा आरो लोगोसे सिनियर सिटिजेन आरो हेन्डिकेपफोरनो 10 कोटि बे मोनबा गेरेन्टिखौ लानानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा एबार सरकार फैनायनि उनाव खामानि मावगोन होनदों आरो बे बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानिफ्राय जि गोदानै हाबनाय बिथांमोनहाबो बे जोंनि थांखि लानायाव बिथांमोनाबो मोनफागोन दा जाय बिथांमोना जि बुङो बुंबाय थाथों नाथाय जोंनाव एजेन्डा दङ बिथांमोनाव एजेन्डा गैया ओंखायनो गफुर ओनसोलनि साफ्रोमबो लाइमोनफोरा बिपिएफआव जाहाथे कानेक्सन जाहैनो थाखाय आं रिक्वेस्ट खालामो आरो जोंनि दोलोआव थानानै नोंथांमोना बे ओनसोलनि लामा जौगानाय दालां जौगानाय फरायसालि गायसननाय साब डिभिजन जानांगौ होननाय आरो बायदिसिना बे ओनसोलनि डेभेलपमेन्टखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारासो सरकार फैनायनि उनाव मावफुंगोन बेखौ जोंहा फोथायनाय दङ आरो दिनै गफुर ओनसोलाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार फैनायाव लोब लोब रायजोफोरा ओंखारना बाहागो लादों आरो बिथांखौ बरायदों बेनो प्रुफ जे गफुर ओनसोलनि रायजो राजाया बिपिएफनि सायाव फोथायनाय दं आरो अननाय दं बिथांमोनहा बिराद करपसन खालामदों बिथांमोनहा ओरैबायदि करपसन खालामदों दा ससियेल मिडियायाव बिमा सासेया गाबै गाबै बुंदों जे आंनि फिसा हौवाया बिराद फरायनायाव मोजांमोन नाथाय 8 लाख थाखा फैसा होनो हायिनि थाखाय साख्रिखौ मोनाखै दिनै बिमानि गोरबोआव गाबखांदों लेखा गोरों फिसा हौवा फिसा हिनजावफ्रा साख्रि मोनासै थाखा घुस होनो मोनाब्लानो बिथांमोना साख्रि होनो हायासै ओंखायनो बे सरकारखौ जाय जाय लाइमोनफोरनि सायाव इनजास्टिस जादों जाय जाय सेंग्रा सिख्लाफ्रा लेखा गोरोंब्लाबो साख्रि मोनाखै नोंथांमोना बे रागाखौ फिनानै दोन फैबाय थानाय इलेक्सन जि जागोन बिटिसि इलेक्सन बेयाव जाहाथे साफ्रोमबो सेंग्रा सिख्लाफोरखौ जाय अयनाय इनागार बे इउपिपिएल सरकार प्रमद बर'आ इनागार खालामदों नोंथांमोना बिनि सायाव खिथि लाफिननो नांगोन आरो नोंथांमोना गोसो बायनो नाङा बिपिएफ सरकार फैखांनायनि उनाव साफ्रोमबो लाइमोनफोरा एसे केपासिटि हिसाबै थाइसे थाखा लायामालासिनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मा होनो साख्रि होगोन नाथाय जि अयनाय आरो अयथासार प्रमद बर'आ खालामदों बेनि अयनाय आरो अयथासारखौ नोंथांमोनहा फैबाय थानाय इलेक्सनाव खिथि लाफिननानै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ फेजेनथारनो नांगोन जोंना बिटिसिआ 6 सिडुल
एमेन्डमेन्ट खा आरो बे 6 रियेलनि गेजेरजोंनो जाय गामिया हाबबाय बे हाबगोन इन्टेक्ट थागोन आरो जाय हाबाखै बेखौबो बिखेबा सोनायनि थाखाय थांखि लादों आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जों फोथायो मानोना गेदेर उपेन्द्रनाथ ब्रह्मआ संकसनिफ्राय सदिया होननानै जि सिमा खाखानानै होखादों बे जोंनि सिमां आरो बेखौ मावफुंनो थाखाय मानोना गेदेर बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिनो फल'वार हिसाबै जों साफ्रोमबो मानोना गेदेर बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ जाफुंनाय सानस्रि आरो सान्थौनि खामानि मावनाय आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मजोंनो समानै खामानि मावबोफानाय जोंनि बिपिएफ दोलोनि मानाव गेदेर आफादगिरि हाग्रामा महिलारि साराबो उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ सानस्रि आरो सान्थौखौ फोथायो आरो बिथांनि मावनो लांनाय खामानिखौ प्रेक्टिकेल हिसाबै मावगासिनो दङ।